অহা 24 সেপ্টেম্বৰৰ পৰা 29 সেপ্টেম্বৰলৈকে আমাৰ ডিমাকুছী আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু ডিমাকুছী ৰিজনেল স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যনৰ অধীনত 27তম বড়োলেণ্ড গেলেঞ্চ গ'ল্ড কাপ ইয়াত অনুষ্ঠিত হ'ব। তাৰ কাৰণে আমাৰ যিখিনি প্ৰিপাৰেশ্যন সেইটো অলমষ্ট কমপ্লিট হৈছে। সৰ্বমুঠ 6টা শক্তিশালী আকৰ্ষণীয় টিম ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব। আমাৰ স্থানীয় অৰ্গেং ক্লাব, গুৱাহাটী ডাইনেমো, বিৰছা মুণ্ডা ক্লাব আমাৰ চালবাৰীৰ বাক্সাৰ, গড়েশ্বৰ টাউন ক্লাব আমাৰ চিৰাং দুৱাৰ আৰু নিউ মডেল ওদালগুৰি। এই 6টা টিমক লৈ পেলাই আমি এইবছৰ 27তম বড়োলেণ্ড গেলেঞ্চ ট্ৰফিখন আমি আয়োজন কৰিছোঁ। আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ ক্ৰীড়া বিভাগৰ পৰা বছৰি আমাৰ ইয়াত 5 লাখ আমাৰ ৰিকাৰিং দিয়া হয় আৰু লগতে আমাৰ অঞ্চলৰ যিসকল প্ৰতিষ্ঠান, যিসকল আমাৰ ইষ্টাব্লিছ পাৰ্চনছ তেখেতসকলৰ পৰা আমি অনুদান লৈ পেলাই এই খেলখন আমি পাতা হয়। বিগত দিনত বড়োলেণ্ড মুভমেণ্টত আমাৰ ডিমাকুছী অঞ্চলৰ পৰা বহুত শ্বহীদ হৈছিলে। তেখেতসকলৰ স্মৃতিত আৰু তেখেতসকলৰ অৱদান আমি চিৰস্থায়ী কৰাৰ স্বাৰ্থত আৰু সেই উদ্দেশ্যটোৰ লগত ৰাখি পেলাই আমি সেই গেমখন ইয়াত অনুষ্ঠিত কৰা হৈছে। মই আশা ৰাখিছোঁ আমাৰ 27 ছেপ্টেম্বৰৰ পৰা হ'বলগীয়া 24 ছেপ্টেম্বৰৰ পৰা 29 ছেপ্টেম্বৰলৈকে হ'বলগীয়া এই গেমখনত আমাৰ ডিমাকুছী অঞ্চলৰ লগতে বিভিন্ন অঞ্চলৰ মানুহ ইয়াত আহি পেলাই খেলখন উপভোগ কৰিব তাৰ কাৰণে মই আহ্বান কৰিছোঁ। আমাৰ গেমখন যিখন কোৱাৰ্টাৰ ফাইনেল হ'ব আমি খেল ফ্ৰীকৈ দেখুওৱা হ'ব, কিন্তু ছেমি ফাইনেলৰ পৰা আমি টিকেটৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে। যিহেতু ইয়াত গেমখন আমি নেশ্যনেল ষ্টেণ্ডাৰ্ডৰ হয়, গতিকে তাৰ কাৰণে আমি টিকেটৰ ব্যৱস্থাটো কৰা হৈছে। जोङो दिनै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खोब गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला 27थि बोसोर जाफैनाय बड'लेण्ड गेलेन्स ग'ल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ देग्लाय बोसोरावबो जोङो फैगौ मंगलबार साननिफ्राय खुंनो थाखाय आखायाव लादों। बियो टुर्नामेन्टआ बयजोंबो मिथिजानाय, बयजोंबो अनसायजानाय बेयो मोनसे टुर्नामेन्ट। दा बेखायनो बेखौ खुंनो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों आरो बियो फैयै फैयै देग्लायजों 27थि बोसोराव आगान होबाय आरो बे 27थि बोसोर नैबे बड'लेण्ड गेलेन्स ग'ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट जायखौ जोङो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशन जथायै जोङो खुंनाय जायो। दा बियो देग्लाय मंगलबारनिफ्राय जागायनानै थामहिनबा 24 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 25 सेप्तेम्बरसिम जागोन। सप्तासेनि थाखाय बे खेलाखौ जोङो खुंनाय जादों। जोङो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै एबा खुंथाय आफादनि जानानै जोङो साफ्रोमबो जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा आरो अनसायगिरि बयखौबो जोङो खावलायनो लुबैयो जे नैबे जोंनि डिमाकुसि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव जानो गोनां जे 27थि बड'लेण्ड गेलेन्स ग'ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट, बे टुर्नामेन्टनि मोनफ्रोमबो गेलेनायखौ जाहाथे बयबो रायजो राजाफोरा नायफैयो, अनसायफैयो, जोङो बेखौ खावलायहरबाय। देग्लाय जोङो गासैजों 8 टिमफोरखौ जोङो लाबोनाय जादों। बेयाव खोब गोजाननि नंद्रायाब्लाबो गुवाहाटीनिफ्राय जोङो मोनसे टिम लाबोदों, डायनाम' क्लाब। चिरां दुवार FC थांनाय बोसोरनि बिथांमोना चेम्पियनमोन आरो बिथांमोना देग्लायबो जोंनियाव गेलेफैगोन। बिदिनो बिरसा मुण्डा FC सालबारि बाक्सानिफ्राय, गरायसर टाउन क्लाब, उदालगुरि निउ मडेल बिथांमोना लिग चेम्पियन, डिमाकुसि अर्गें क्लाब बिथांमोनाबो लिग चेम्पियन। दा बिथांमोन हानजाया देग्लायनि नैबे 27थि जिथु टुर्नामेन्ट बेयाव गेलेगोन। बिराद गाजा गोमजा जायो, नाथाय देग्लाय एसे थेलेलेब खुंनायनि जाहोनफोरा माबाफोर दङ? देग्लाय जोङो बेखौ नोजोर होदों जिहेतुके फैबाय थानाय 2025 मायथाइयाव डिमाकुसियाव मोनसे जोंनि माहारिनि बर' थुनलाइ आफादनि गिदिरथार मोनसे जथुमा जानो थांगासिनो दङ। दा बेखौ नोजोर होनानै जोङो नैबे गेलेन्स ग'ल्ड कापखौ खोब होंगो दोंगो नङाब्लाबो, होंगो दोंगो एसेबां बुरजा टिम हांख्रायाखै, खम हानजा हांख्रायनानै जोङो खुंनो सानदों। नुनायाव एसे फिसा बायदि नुयो, नाथाय बोसोरफ्रोमबो थांनाय बोसोराव जोङो नैबे ग्राउन्डआवनो खुंदों।
दा थांनाय बोसोरनि जितु इभेन्ट बेबो खोब माने गाजा गोमजायै जादों आरो देग्लायबो जोङो आसा खालामदों जे देग्लायबो बियो एसे खम हानजाजों खुंजानायब्लाबो खोब गाजा गोमजायै जागोन जों बेखौ हास्थायदों। जोङो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशन आरो नैबे 27थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि खुंथाय आफादनि जानानै जथायै ओनसोलनि रायजो राजा आरो गोसो गुदुं फुटबल गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ जोङो खावलायनो लुबैयो जे गुबुन बोसोरफोराव जेरैबायदि अनसायबोदों, नायफैदों लैहोर लैहोर, देग्लायबो फैगौ मंगलबार थामहिनबा 24 सेप्तेम्बरनिफ्राय जानो गोनां बे टुर्नामेन्टखौ बयखौबो नायफैनो थाखाय गाजा गोमजायै बयखौबो मदद होफैनो थाखाय जोङो खुंथाय आफादनि जानानैनो होन बा दख'रा आफादनि जानानैनो होन आरो स्पर्ट्स एस'सिएशननि जानानैनो होन साफ्रोमखौबो जोङो खावलायहरो।